लोगोफोर खुलुमबाय आरो दिनै बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय जाहैबाय। लोगोफोर समा जालायबाय नै थांफिननांसिगौ जोंहा पुनायाव। मानि जोंना सार्भिस मावनाय नालाय जाय डेटसिम जों सुट्टि मोनो बे सुट्टि सिमल' जों थांनानै मानि रिपर्ट खालामहैथारनांगौ जायो। दा फ्लाइटआ हरनि माबायावमोन 11:15 ओमफ्राय दा साडेनलि गुवाहाटीनिफ्राय एयारपर्टनिफ्राय फन खालामहरदों कि फ्लाइटआ मानि 3 घन्टा लेट सोलिगोन होननानै। अब्ला जों 3 घन्टा लेट सोलियोबा आं दिल्लीनिफ्राय जाय पुनेयाव थांनाय बे फ्लाइटखौ मोनहैनाय नङा। बेनि थाखायनो एयारपर्टनिफ्राय फन खालामनानै हरबाय नालाय आङो सोंहरबाय आरो बिसोर खयथायाव थांनो हागोन होननानै सहैगोन होननानै एयारपर्टआव 9:30निखौ दा खालामबाय बिसोर। दा राजधानि ट्रेनजों थांनोसै, टिकेटबो गैया, ओरैनो थांसै आरो दा टिकेटआव गैया नालाय फैसा होनानै थांसै। दा बिदिनो लाइफआव बिराद खस्थ' मोनो आरोना। ट्रेभेल खालामनाय समाव जों गोसोबायदि थानो हाया, बेखायनो बिराद दिगदार जायो। दा लाइफआ ओरैनो स्ट्रागल खालामखानांगौ नालाय अरजाला दे, हारसिङैसो थांनाय नालाय जेरैखि जाया जेसेबांखि स्ट्रागल मोनलाङा थांनोसै आरो। दा एसे नैबे बारिखौ नायस्रालांबावनोसै आं ना। नैबेलाय मैगं थाइगंफोरखौ बिसोरखौ बेलाय ओरैनो न' बां, बेफोर गय बागान, बिदिखौनो बिराद गोसोखांहैयो ओरै गोजानाव थाङोबा ना लोगोफोर। नाथाय खस्थ'आथ' मा, खस्थ'आथ' बयनावबो दंखासै नालाय, खस्थ'खौ जेबो गिला। दा थांनोसै, नोंसोरनो माखासे देखायलांसै आरो फ्लाइटआव मारै मारै जालाङो, मोनहैमारगोन ना मोनहैमारा, आरो थांनायनि उनाव हाबफैनो मोनगोन ना मोना। दै लामाफ्रा नायदो जोंना गामिना बिराद मोजां, सालबारिनि लामाया नायबाय थाथावथावनो। हजोंहाय थांनानै गोसोखांहैफिनसैलाय बे लामाफोरखौनो ना। एयारपर्टनि लामाखौ जा मोजां साजायनानै दोनदों नै, बिराद मोजां। हां गोलाव जालायनानै सफैथारबाय नै दा एयारपर्टआव। नायनायसै दा नैबेलाय बेनो एयारपर्टआ। हेलो एयारपोर्ट सफैबाय एयारपर्टआव। ओरैनो 7:30 सफैनांगौमोन, दा नायनायसै ओंखारबाय। लोकप्रिय कफिनाथ बरदलै सफैबाय नै बाहाय। नायहरदो नै बरदलै। बर्डिं पासबो लानांगौ, लेटसो जासिगोन नामाथाय नै। चेक इन खालामखांबाय, हाबहैनोसै दा। बर्डिं पासखौबो लाखाबाय नै, हाबहैनोसै ओमफ्राय दा। लोगोफोर फाइनालि गुवाहाटी एयारपर्ट सिमाव सफैबाय। दा नै बर्डिंनि थाखाय माबा 8:55 जागोन। दा ओंखायनो जिरायथ'नानै दङ एयारपर्ट सिङाव आरो। दा नायहरबानो जाबाय नै नोंसोरबो। बयबो जिरायनानै दंथ'यो दा। दसे उनाव माने 8:55 बर्डिं जागोन, बेनिफ्राय गाखोनोसै आरो ना। बहुत खुनुरुखुमसो सफैथारबाय आरो फ्लाइटआव, नङाबाथ' मोनथारनायसो नंलामोन। ट्रेना माने बिराद लेट जानानै फैदों नालाय। गेटआ बर्डिंनि थाखाय 5आव होदोंमोन, दा माबायाव होबाय 7 नाम्बाराव। दा 7 नाम्बाराव थांनांसिगोन नै आवगायथिं। बिराद मानसिफोर भिरथार, नायदो नै बयबो सिटिं जिरायनानै दंजोबो बयबो। गावबागाव फ्लाइट फैबाथाय थांसै ओमफ्राय। नायदो फ्लाइटनि सिङाव माबायदि, बेबायदिनो साफा साफा बयबो जिरायनानै थाजोबो बेबायदिनो। बेनिफ्राय जेरै जेरै टाइमिं एनाउन्स खालामबाय थागोन, ओमफ्राय गाखोहैनांसिगौ आरो दा। जोंना 7 नाम्बार दङ नैबेजों। सेकेन्ड फ्ल'राव फैबाय आङो, बेयावबो दखान दंजोबथारो नै, बिराद मोजां मोजां दखान। नायदो नै फ्लाइट सिङावथ' बायजाखाया, बिराद दाम गोसा गोसा जाजोबो नै बाहाय। बिराद दाम गोसा गोसा, बायिआनो साबसिन आरो ना नैबेफोरलाय। बेयाव खम मानसिया, गाहायनियाव बांसिनमोन।
जाय जायफोरना फ्लाइट फैनोसै दा बर्डिंनि पासनि थाखाय बेबायदि गसंजोबना थाखाबायना दालाय टाइम जाबाथाय बेबायदिनो गसंनानै थांनांगौ ओमफ्राय नैबे टिकेटखौ देखायनानै थांदो आरो गावबागाव गेट नाम्बार थाखायो नालाय लोगोफोर माने कफि लोंबाय आरो बियो नैबे कफिया 295 एक्चुअलि बे नर्माल दखानावबो बेसेबां जाथावो आं मिथिला नाथाय बेहाय एयारपर्टआव 295 फैसा नङाब्ला जेबो जायालै मिथिबायना ओंखायनो नायदो नाय बर्डिंआ दा आधा घन्टानि उनावसो जागोन होनलायबाय नै लाइननिफ्राय गासैबो बोगारफिनजोब्बाय बर्डिंआवबो जा टाइम लाबाय नै काफि गोबाव माने आधा घन्टासो लाबायानो आधा घन्टा लाबाय नै बारा गैया थेवबाबो सिट र' हिसाबै माबादों आरो बेयाव 1 2 3 4 5 बेबायदि ना ओंखायनो दा 2नि 1निखौ सोगारबाय ओमफ्राय 3आव जोंना 3ना एसे लेट जागोन आंखिनि चेक खालामखांनानै हाबबोजोब्बाय बाराव फाइनाल एकदम माने जिरायनांसिगौ आरो ना एयारप्लेनाव जिरायनो थांनांसिगोन बास फैगोन बासजों थांसै ओमफ्राय गाखोसै ओमफ्राय गाबोन बेंगलराव सहैबा एसे खोन्थानोसै नोंसोरनो बेखौ दा नायलांबानो जाबाय बेबायदिनो बयबो फैजोब्बाय फ्लाइट सिङाव हाबजोबगोन आरो जेसेबांनाखि पेसेन्जारफोर दङ बे पेसेन्जारफोरखौ फुरा गेट हाबनायनि सिगां चेकिं खालामजोबो ओमफ्राय दा चेकिं खालामजानायाव बिरनोसै फुरा एयार हस्टेसफोरा बेफोरखौ चेक खालामजोबखांनानै ओमफ्राय रेडि खालामो आरोना उन्दुनो ओंखारनानै जों दसे उन्दुबाय बेहाय बियो सासे अरुणाचलनि गथ'मोन बेबो बेंगलराव थांदोंमोन आरो दा हरनि 1टासो जाबायमोन नालाय ओंखायनो उन्दुनो ओंखारनानै उन्दुबाय आरो बेनि उनाव जेब्ला सहैयो बेंगलराव बे बेंगलरनि मोनानि नुथाय ओरैबायदि समायना ना केमेरायाव माबायदि नुखो लोगोफोर नायहरदों नोंसोरबो बिराद समायना नुखादों बेंगालर बे एयारपर्टनि सिङाव नै माबायदि वाटारफल बानायनानै दोननाय एकदम मोजाङै डिजाइनफ्राथ' गोगोम नै गोजौनिफ्राय देखायनो नोंसोरनो थाबायनो बाबायबा नैबायदियाव गाखोनानै थांनो हागोन नै बेबायदि थाबायनांला ओरैबायदि आरामसे गसंनानै थाबायबाय थादो दै गग्रा आखाइ होबानो गयो बाहाय आरो ड्रायारबो दङ अब कहाँ से आ रहा है यार ये यहाँ से अच्छा इधर साइडआव आखाइ केन्सारजों जादों बेंगलरनि एयारपर्टआव नैबे मैदेरखौ बानायनाय दं नै माबायदि राइडिंनि माबाजोंसो बानायनाय खिन्थु बियो माथाम ओरै आवगायावबो दङ नायदो बहुत बिराद गिदिर बे बेंगलरनि एयारपर्टआ डेन्जार गिदिर नुबायलै बेथ' मोखांनिसो सिङाव गोबां दङ आरो लोगोफोर नै बेंगलरनि एयारपर्टआव सफैबाय ओरैबायदि मोजां ना नायनो फाग्ला बायदिखा नायबाय थाथावथावनो खिथुनथिं नायहरलाय ओरै गासिबो ओरैबायदि समायना फार्स्ट टाइम एथ'ग्राम मोजां एयारपर्ट नुबाय आं दस्रा जायगायाव नुवाखैमोन एथ'ग्राम मुम्बाइनिफ्रायबो साबसिनबाव बियो नुबायना ओरैबायदि साफा डिजाइनफ्रा नायदो माबायदि ओरैबायदि मोजां बाय नायनानै ओरैबायदि गोजोनबाय ओरैबायदि मोजांलै गासिबो मा होनबावनो आरोना नायबाय थाथावथावनो एकदम बेंगलर आईटी हाब नालाय माने जोंनि इन्डियानि गोबां माबा टप माबा गोनांखाय बिराद माबा मोजां आरो बाहाय इन्डास्ट्रियेल माबा माबि बानायग्रा बांसिन माबा कम्पानिफोर बेयावनो जायो नालाय ओंखायनो ओरैबायदि मोजां थैथोंबो जायगाखौ नुनानै ओरैबायदि भिडिअ बानायबाय थानो गोसो जाबायना मा खालामबावनो नायलाय ओरैबायदि फार्स्ट टाइम गोजौआव नायहर ओरैबायदि माबायदि एकदम भिडिअ बानायबाय थाथावथावथार एकदम फाग्ला बायदि डिजाइन
इंटरनेशनल लेभेलनि ना हाई लेभेल एकदम खतरनाक नै सिख्लाफोरनि सना 18,500 ओरैबायदि मोजां डिजाइन बानायनानै दोनखायो नै दाम लिरनाय दंखाजोबो 50,000 नि बियो 50,000 31,000 नैबे 53,000 दखाना ओरैबायदि बरियाखा नै बेयावबो नुगोन नोंसोर मासि मोजां मोजांलै बिराद दाम गोसा गोसा खिन्थु ओरैबायदि दाम गोसा गोसा प्राइसआ ओरैजायबो नाय नायदो 35,000 नि नै बियो नै बास फ्लाइट गाखोग्राथाराव सफैथारबाय एकदम सिङावबो रेस्टुरेन्ट बेबायदिनो फानग्रा माबा माबि बुस्थु दंजोबथारो एकदमबारे मोजां मोजां बिराद दाम कस्टलि आइटेम दखानफोर नैबे बे बिफांफ्रा अरिजिनेल जोबसो दे आर्टिफिशियेल बानायनाय नङा अरिजिनेल बिफां जोब बियो एयारपर्टनि सिङावनो बानायनाय आरो नैबेफोर दखान दाम गोसा गोसानि एकदम एक्सिस ना बेयाव ओरैबायदि मोजां मोजां डेक'रेसन जाय डिजाइनफोरखौ नायदो नोंसोर माबायदि दंफांजोंनो बानायनाय बिसोर बियो गंफा गंफा दंफांजों बानायनाय ओरैबायदि मोजांखाना दखानफ्रा नाय दामखौले सोंजायालै बाहायफोर ओरैबायदि दाम गोसा गोसा कस्टलि आइटेम बायनो हानाय नङा आरो माने नोंनाव 1 crore दंबाबो ना सानसेनो फोजोबनो माने आधा घन्टायावनो फोजोबनो हागोन बेयाव बायनानै ओरैबायदि दाम गोसा गोसा बुस्थु दं ओरैबायदि एक्सपेन्सिभ मानि ओरैबायदि गिदिर एयारपर्ट बेखौ फार्स्ट टाइम आं नुबाय आरो दा माने इन्डियायाव आं जेरावखि एयारपर्टआव थाङाखैमोन माने बेनिफ्राय साबसिन नुवाखै आरो आं डिजाइना नायदो रेस्टुरेन्टआनो बिराद गिदिर रेस्टुरेन्टबो दं बाहाय नै जिराफ बानायनाय बेफोर डेक'रेसनफ्रा क्रिसमासनि समाव बानायनायमोन जानांगौ फुरा क्रिसमासनि माबा बानायजोबनाय बाहाय ओरैबायदि मोजां ना लोगोफोर मा होनबावनो आरोना बुंथावला जोंनि समाव माला बेबायदि जागोन बुंनो हाला दा नायदो जों बेयाव नुबाय माबायदि बेसेबां नैबे लाइटिंनि डिजाइनखौ नायदो लाइटिंनि डिजाइन मानसिफ्रा बिदिनो उन्दुलाबायनानै थायो नै बाहाय दा हर नालाय ओंखायनो जों 3rd फ्ल'राव दंफैयो दा नै बे लाइटिंनि डिजाइनखौ नायदो माबायदि बिराद खतरनाक डिजाइन 3 नम्बर फ्ल'राव दंफैयो दा ना समायना समायना देखायबा आं रेस्टुरेन्टफोरखौबो नै बाहाय टाइमिंआ देखायगोन नैबे गाहायाव थांग्रा लिफ्ट सिरिबो दं नायदो नै बाहाय दाहाय बर्डिं खालामनोसैबा बेनिफ्रायबो थांगोन आरो ना दा गैथ'वा बेनिफ्राय लाइटिंनि डिजाइन माबाफोरखौ नायदो नैबे D10 and 11 ओरै एयारपर्टनि बायराथिं देखायहरनां एसे नोंखौ मोनायाव माबायदि लाइटफोरखौ नुयो नैबायलाय साइड साइडथिंसो दंजोबो खिन्थु फ्लाइटफ्रा बैथिं नै नायहर मेरला फ्लाइट कि फ्लाइट बाहाय इन्टारनेशनेल बे खारग्राया आलादा दंबावो आरो दा बेयावबो आरामसे इन्जय खालामनो हागोन जों जिरायनानै दसे थाथ'नोसै
माबा आंना फ्लाइटआ 4:20आवसो जागोन बर्डिंआ ओमफ्राय 5टायाव खारगोन ना दसे बेयावनो जिरायथ'नांसिगोन आरो ओरैबायदि समायना नायदो बे फुरा लाइटफोरखौ ओमफ्राय बे एयारपर्टआव बिसिनि कालचारनि माखासे फुरा ट्रेडिशनेल जाय माबाफोर दं कालचारनि थाखाय बेफोरखौ गासिबो लागायनानै दोनजोबनाय नै बाहाय बेबायदि बेल' नङा गोबां दङ बिसिनि जाय बेंगलराव माबा बिसिनि ट्रेडिसन सोलियोना बे गासिबो दंजोबो आरो दा जेराव आं दङ बेहाय माने जोंनि इन्डियानि खारग्राफोराल' बेहाय फैनो हायो आरो इन्टारनेसनेल जाय फरेननि थांग्राफोर बे गाहायाव दङ बेहाय डमेस्टिक जो फ्लाइटआव गाखोग्रा बेफोर बे गोजौनिफ्राय थाङो बाब ओरैबायदि हाई टेक्न'लजि माबाफोरखौ बाहायदोंना बे एयारपर्टआव मा डिजाइन थाय नै ओमफ्राय बाहेरायाव गासिबो ट्रान्सपारेन्ट माबा स्क्रिननि डिसप्ले थायोना बेबायदि होलाजोबनाय दङ ओरैनो गिदिंनानै नायनोसै आं र' फ्लाइटखौ देखायहरनां नोंसिनो ओरैजाय खाथिथिंजाय लाजोबथारगोन नै बेलाय फ्लाइटफ्रा गासिबो 3rd फ्ल'राव दंफैयो दा आङो 3rd फ्ल'राव बिदिनो उन्दुनो हागोन फुरा नै बेहाय सियारावबो चार्जिं दं नै बेलाय चार्जिं पइन्ट जिराय नों बाहाय खाथियावनो चार्जिंबो होनो हागोन नै ओरै चार्जिं पइन्ट जिरायग्रायाव फार्स्ट टाइम नुफेरदोंना लास्ट बे बेंगलरनिफ्राय पुने थांनाय बाराव गाखोनोसै बासाव गाखोबाय थांनानै एयारपर्टआव गाखोनानै 1.5 घन्टानि उनावनो पुनेयाव सहैसिगोन आरोना नायदों पुनानि एयारपर्टआव फैबाय नै पुनानि ट्रेडिशनेल माबाया मोसौ गारि बोग्रा बेबायदि माराठी हिन्जावफोरनि दल दामनाय बिराद फेमास जायो बियो फाइनालि लोगोफोर दिनै ट्रेभेला जोब्बाय फुरा हरसे थाल्ला माने फ्लाइटआव गाखोनानै नै दा फुङाव सफैबाय ओमफ्राय दा बेग लानानै थांसै आरो बेबायदिनो बेगआ गावबागाव फैबाय थागोन ओमफ्राय गावबागावनि बेगखौ लानानै थिखोनानै थांसै आरोना एलाय बेबायदिनो बयबो नेनानै दंजोबो नै आंना फैयाखै दाबो बेबायदिनो फ्लाइटखौ जेराव गाखोबाय बेनिफ्राय गाखोखांनायनि उनाव नों लानाङा जोबनायाव बेबायदि नेफैबानो जायो एनाउन्स होखाबाय थायो दा नैबेनिफ्राय पुनानि फाइनाल ट्रेभेला जोब्बाय फ्लाइटआ थांसै आरोना बेसेनोसै लोगोफोर